खुलुमबाय आं मुस्रि दावबायसा बर' इउपिपिएलनि 32 नं भेरगाव बिधान समस्तिनि आङो बिजाथि आं नैबे समाव रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि लोगोसे आसाम सरकारा जोंनि गेजेराव जि मुलुगावनो साग्लोबसारनाय जि मोनसे जिउसा एबा बेराम एबा बिजानु कर'ना भाइरास होननानै जायखौ जों दिनै मिथिदों बे कर'ना भाइरासखौ होबथानायनि मुङै जि मोनसे जनता कार्फ्यु होबाय बे जनता कार्फ्युनि ओंथिखौ बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा माने गावबा गावनि न'आवनो थाना बायजोआव ओंखारलाखानो जि मोनसे फालिबाय आब्रुथिखौ बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रायजो राजाजों लोगोसे सरकारखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आरो लोगोसे मोनसे खोथाखौ आं खावलायखावनो नागिरदों जिहेतु जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय खामानि गैयै बा खामानि मोनै लाइमोनफ्रा बाहेरायाव थांनानै खामानि मावगासिनो दङ बाहेरा रायजोआव बिथांमोना न'आव फैफिनोब्ला बिथांमोनखौ जोंनो खावलायदोंमोन जिहेतु बिटिसिनि बिसायख'थि फैबाय थानाय 4 खालाराव जानो गोनांमोन बेनि थाखायनो जों खावलायदोंमोन जे जाय जेराव थाया मानो बिथांमोना गावबा गावनि न'आव फैनांगौ होनना नाथाय नैबे समावनो एखे समावनो बेरामनि जि मोनसे थासारि जोंनि गेजेराव सोमजिबाय दा बेयाव खावलायनो नागिरदों आङो जाय जायगानिफ्राय फैया मानो जाय जायगायावनि थानानै फैया मानो बिथांमोना गावबा गावनि देहाखौ जाहाथे ट्रिटमेन्टखौ बा टेस्ट खालामो जोंनि भेरगावआवबो बे बेरामनि थाखाय टेस्ट खालामनाय मोनसे मिरु दङ थोंजोंनो न'आव फैयालासिनो बा गामियाव हाबालासिनो बे मेडिकेलावनो गावनि माने देहाखौ जाहाथे ट्रिटमेन्ट लायो बा गावनि देहाखौ जाहाथे टेस्ट खालामो बिथांनि जिउ बासायनाय रायजो राजानि जिउ बासायनाय समाजनि जिउ बासायनाय जाहाथे बेखौ खालामो आरो लोगोसे बिसायख'थि आय'गा बिटिसिनि बिसायख'थि जानो गोनां 4 खालारखौ फासयबाय आरो बे फासयनायखौ आङो साबायखर जासिदों सरकारखौ साबायखर जासिदों इउपिपिएलनि हान्जानि जानानै आं सरकारखौ साबायखर जासिदों मानो होननानै बुङोब्ला सुबुंनि जिउनिख्रुइ बिसायख'थिया गिदिर जानो हाया मानो होनना बुङोब्ला बिसायख'थिया फैबाय थायो नाथाय सुबुंनि जिउआनो सबनिख्रुइ देरसिन ओंखायनो सुबुंनि जिउ जि रैखाथि बे रैखाथिखौ नोजोर लाखिनानै सरकारा बिसायख'थिखौ फोसावनाया जोबोद माने मोनसे ओंथि गोनां आरो गोग्गाथाव बा देरगाथाव हाबाफारि जादों ओंखायनो सरकारखौ धन्यबाद जासिदों आरो बे समावनो आं खावलायगोन जे जिहेतु आङो इउपिपिएलनि 32 नं भेरगाव समस्तिनि बिजाथि आरो बे बिजाथि हिसाबै जोंनि समस्तिनि जेसेबांखिनि आंनि इउपिपिएलनि माने हेफाजाबगिरि सापर्टार्सबो दङ बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों जिहेतु जोंखौ माने सरकारनिफ्राय माने बाधा होना दोनदों बा माना मोनसे खालामना दोनदों जे पाब्लिक गेदारिं खालामनाङा रायजोफोरखौ थुब्रायनाङा बे हिसाबै आं दिनै मोनसेबो पाब्लिक गेदारिं खालामनायनि खोथाखौ सिन्था खालामाखै सरकारनिफ्राय आलादायै बिथोन फैयागौ माने दा बे समाव रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जे बिथांमोना जाहाथे गाव गावनि गोसोआव जिहेतु इउपिपिएलखौ सरकार बानायनो थाखाय थिरांथा लाबाय बे थिरांथाखौ बिसायख'थि फिन खालार फोसावनायसिम एबा बिसायख'थि जाजासिम बिथांमोननि गोसोनि थिरांथाया जाहाथे थायो बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सरकारखौ बोखारनो नाजानाय हाग्रामा महिलारिखौ बोखारनानै गोदान सरकार बहायनाय गोदान दैदेनगिरि फज'नो नागिरनाय बे थांखिया जाहाथे बयनियावबो थायो बिटिसिआव 15 बोसोर हाग्रामा महिलारिनि जि दुर्निति भ्रष्टाचार सरकार बेखौ बोखारनानै गोदान दोलो इउपिपिएलखौ सासनाव लाबोनो नागिरदों आरो इउपिपिएलखौ मोनसे थांखिजों सासनाव लाबोनो नागिरदों जे गुबै थांखिया जाबाय मा जोंनि गेजेराव 27 जानुवारियाव जि मोनसे सुक्ति जालांबाय गोजोन सुक्ति बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे जों आबुङै बाहायनो हायो ओंखायनो इउपिपिएलखौ रायजो राजाया माने सरकाराव लाबोनो नागिरदों आरो बे हिसाबै इउपिपिएलआबो दिनै साखाफारा जाबाय ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों बिसायख'थिया फासयबाय होननानै जाहाथे गोनो गोथो दाजाथों गोनो गोथो जानायनि खोथा गैया जोंनि थांखिया मोनसेयानो जोंनि नोजोरा मोनसेयानो बिपिएफखौ फेजेननांगौ बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलखौ सरकार बानायनांगौ बिटिआरनो मोनफ्रोमबो सुक्तिखौ आबुं महर होनांगौ आं बेखिनिखौनो खावलायबाय गोजोन्थों।